लादु जालांदो र' दखानाव। दखानि लादु हरलाय थाइबानि एसे गोदैखौ नायनानै जासिनां एसे। ओमफ्राय बाखिना नगद हरगोद्रा जाग्रोनोसै आं। जिरायगोन ना आं बेयावनो दा थाङाबा होलांगोन आं बावाबा। बाखिबा बायले आङो आरो बावाबावसो बिबो। बावबाथ' गैला दाखालिनि बिस्लायाखौबो साला होलाङाखै होलांगोन होनना बुंबाय सप्तासे जालायबाय। टेनसन सप्तासे जालायनाय बाखिखौनो दाबो बावाखैरा बे आंलाय बावबायसो नंदोंमोन साला। दखान फैबानो बाखि बेलेगनो हरबाबो नोंनो हरनो बालायलांबायलां। हैद अमरदा बिदि नङाब्रा एफा अयनाय सानथारबाय नों। होगोनब्रा होगोन खाथायावल' जमा लिरना दोनलाय नों। होगोन ना आङो। बिदि नङाब्रा आलु भाई नोंबो बाखियाना एसे बुजिनांगौ ना। जोंहाबो दखानाव माल थिखोनांगौ एसे बुजिनांगौ फैसाफोरखौ थाब थाब होनो। बुजिनायालाय बुजिखादोंमोनलै आंबो बुजिखानायमोन। थारमाने आंनाबो बिल हाबथ'वाखै नालाय बिल हाबबा नोंनो खोनसेनो जम्मा होलांखानो सानखादोंमोन आङो। बिल हाबलायलायनाय मा खामानि मावलै नोंलाय? मावोब्रा मावो आंबो अमरदा आजिखालि देन्जार बुस्थु मावो आङो। मोनबाथाय मोनबाय खोनसेनो गांलाब गांथामसो मोनखायो आंना रग' रग'नो। टेनसन लानाङा नोङो खाथायावल' लिरना दोन रग' रग' सानना होलांगोन आं नोंनो बिल मोनबानो। नंगौना नङालै नोंनि रावालाय गांलाब गांथाम मोनलायनाय। हाब नोंलाय मा खामानि मावो खोन्थालाय आंनो एसे। हैद मावोब्रा मावो आंबो दाना अमरदा। दा एसे खिथानो बोरैबा मोनदोंलां लादुखौल' हरगो दे नों जाग्रोनोसै आं। बिदिनो बुंफ्ला बुंफ्लि जाद जाद जाना फैबाय थाना दे नोङो। न' लादुआ टेनसन लानाङा नोङो बिल मोनबाथाय गांलाब गांथाम रग' रग' सानना फैगोन आं नोंनो। थ'दे दे जाबायलै मोनगबाय। गैथार माथो गोथावथ'। दिनैलाय केरेम गेलेनो रावबो फैला नामारा? दसे नेनो र' बावनो थांखु जाथावथावनो। एसे लानानै जासिना लाग्रोनि र'। होद माथो पकेटबो गैया। होद माथो आसोल फैगासिनो दं र'। बेथ' थांखुखौ जानो बिथारगोनलै दा नुबा। होद गैफ्राव खोलाबाय थायालां माबार माबार जानांसिगोन र'। होद एसे थाखुनांगोनलै। फैदों र' सालाया नायालां। ओइ आलु हारसिं मा खालामगासिनो दं नोंलाय? ओइ माथो आसोल नोंसो? नैलै बावनो केरेम गेलेनो मानसि नेदोंमोन आं माथो रावबो गैया। ओमफ्राय नोंलाय बहा? नै आंबो फैदों बेयावनो गेलेनो। फैनो? औ आच्छा नों फैबाय हामथारबायलै। सानैजों गेलेनोसै होमबा ना? अ होनबा थांदो दिहुनहैदो। हरो नोंसो होमबा लायसै ना? औ र' लायदो। लाना फैनां बटखौ। दखानि बटखौ लांनि गेलेनो र' एसे। लां नै बेखौ हमलाय। लाबो मारबाय होनबा? औ लाबोबाय गेलेनोसैलै सानैजोंनो उफाय गैया। रावबो फैया माथो। आं गावग्रोनो ना नों गावग्रोनो? आं गावग्रोनोसै दां। नों गावग्रोनोसै? औ होमबा गावग्रोदो। गावमारनोसै। गावख्रुबना हो। बा माथो सानैजोंनो होथारदों गेलेनाया। औलै उफाय गैया नै माइ हानाय बोथोर ना रावबो गैया माथो ओंखायनो सानैजोंनो होथारबाय जों नै गावनाया। नै उफाय गैया। ओमफ्राय नोंलाय बहाथो थांनो? ओइ आबै दांदुब्लि मोननाव दाउला खासि लायनि गाबोन माइ हाग्राफोरनि जाहोनो। आच्छा मा नोंसोरबो मावगोन नामा? जौबो दंमोनलै मावहैयोबा। होद आजिखालि जों मावनाय गारबायलै बिराद मेङो माथो मावलाबायबा। आरो बे जुमायखौथ' जों एकदम बाद दोनखाबाय। जों आजिखालि बेबायदि निसा बुस्थु लाला। जों आजिखालि बिरि सिगारेट नंगौ। ओमफ्राय सादा ओमफ्राय बे मा होनो गुटखा ना मा होनो बेखौल'सो जायोसै बेथ' जों दाना। कारेक्ट। औ नंगौ कारेक्ट। दे होमबालाय आं थांसै। दे होनबालाय थांसैबालाय जों मावहैथ'ला मावबा मेङोलै बिरादनो आजिखालि। है गावनिफ्रानो जाला माथो सानैजोंलाय मा बरिं गेलेबावनोब्रा थौ जौ लोंहैसै। नै जौ लोंनो गारबाय होननाया आरो लोंनोसो लेंबावबाय। हाब माला होननायमोनब्रा आं नोंनि सिगाङावलाय आं माथो गोसोआवनो गैया। दहायसो नों सिमांखौ बुंहराखै दालाय जौ लोंनो गारबाय होननाया? आच्छा बियो है बेखौथ' ओरैनो बुंहरनायानो आङो खामानि मावनो थांबा होननानै ना बेखौ नंगौ सानबाय? नङालै गाराखै थ' थांसै थ'। ओमफ्राय सोरावनो लोंहैनो सानखो? सोराव लोंहैबावनो बे बाजै द'जों मोनावनो थांसै जों गोदो थांबाय थाग्रानाव ना मा होनो? थौ थांमारसै होनबा थांमारसै। ओइ मा हमब्रा है थ' थौ। थांमारसै होनबालाय। ओइ दखानि थाथ'थोंसैलाय दा उनाव गेलेनोसै एसे फिटिं जाना फैनि जों थाथ'थोंसैलाय दा सफैनोसै। देला होनबा लोंख्रुबनांगौ दिनै।
हो थांबोबाय ओइ बाबु ओइ बाबु मा ओइ बाबु नोंसोर दंना गैयाफ्रा न'आवलाय दङ थां ए दंमारो दे होमबालाय दे खाफाल मोजांलै गिलानबा थुदो होमबालाय माबारनो लोंनायल' सालाब्रा लोंल' फैबाय थायो राखेन मावनो दोनदो बेयावनो दोननोसैना गारलाबाय दोन मावनो है दोन मावनो थौ लोंनांगौ रावबो गैया नामाब्रा न'आवलाय माथो सिदोब गोजाथार सिरि माथो ना ओरैसो थागोन नामा ओरैथ'लाय एसे नायनि औ माथो रावबो गैया नामाब्रा एसे गाबज्रि खावसै नामा एसे होख्रावनि र' बाजै आदा बाजै न'आव दंना गैया रावा खारजोबखो आयौ माथो फाग्लाफोरसोलाय बेसेबा गोबावनि उनाव हा माथो गोसोखांबोदों नोंसोरलाय नै अमा आदार हैदोंमोन आङो जिराय औलै बाजै औ जोंसो बाला माबायदि गोरान रानखाना थानाय गारामाखौ सिग्ला फोनो फैलायबाय जों बाजै ओमफ्राय दं दा बाजै नालेंखर बिदैया हा जोंहालाय माला नारेंखल बिदै फानफेरासै गैया जोंहानाव नारेंखल बिदै आं मिन्थिया गैया मा नङालै बाजै माबा गावहा एसेबो बुजिथारालै माबा बाजै जों जौखौ सोंदों जौखौ दं दा बाजै जौआ ए जौखौसो सोंदों हा जौआलाय दङ आरो मा आंहा बेबायदि खेंख्रा खेंख्रि बुंनायखौ बुजिथारा जिराय बैयाव सियाराव जिराय र' आं लाना फैनि मालाथ' दङनो ओमफ्राय खामलायाव जिरायना लोंनाया मोजां जागोन ना सियाराव जिरायना लोंनाया मोजां जागोनलै गिलानबा खामलायाव जिरायसै खामलायाव जागोन दे होमबालाय गायदोलै बेखौनो बहायदो बेयावनो नै ओरै जिरायदो नोङो खामफ्लायाव जिरायना लोंनाय बायदि सुबिदा गैयालै नै फाग्लाफोर लोंनानै बारा दावराव खालामनाङा आं बारा दावरावखौबाथाय सुखुथारा थाब थां जों मालाय बायदि नंखाया ना बाजै दावराव जायालै बाजै दावराव जाया सिन्था खालामना ना गिलानबा औ बाजै औ जों मालाय बायदि नङा जों दावराव जाया जों गोदोनिफ्रायनो लोंग्राखा लोंदोलै आलु माखौ नायबाय थाखो लोंसै दे होमबालाय गोजाबा अयनाय जाथारो सानाबो लाबोफानो रोङासैब्रा थोद बाजै संख्रि गरनैसो ओमफ्राय बानलु थाइनै लाबोलै सानाबो लाबोफानो रोङासैब्रा नै संख्रिया हरदो दे जासिगोन दे लोंनानै थाब औ, थां जागोन दे आं बाजै। खामानि मावैनि दे नाहुदोलै बानलुआ गिलानबा है आंनाव एसेलै ना नादो नाना हो लोंदो गिलानबा नै आलु भाइ औ मालायफोरासो हिनजाव लानानै साख्रि बाख्रि लानानै ग्रोम संसार जागासिनो ब्रा जोंलाय हिनजाव मोनगोन ना मोना जाखो ब्रा आलु भाइ बोरैबाफोर एक्सिडेन्टआव मोनफ्लांबायबाबो मा मावनानै जाहोबावनांगौ जाखो जोंल'सो दा आलु भाइ जोबथा बेगारानो थोस जाम्बा बेखौसो टेनसन नोंहा र' नोंनो आइडिया होगोन आङो बेखौ एसे लोंग्रोनां मालाबो जोब्बाय माथो मालखौ बिहरग्रोनां र' दै बिहरदो आइडिया होगोन आं नोंनो ओइ बाजै जौआबो जोब्बायलै गंसे लाबोबावदो नै गेलानबा नों हिनजाव लानानै संसार जानायनि खोथाखौ लाना एसे टेनसन जादों दा ना आं खोन्थानि नोंनो मिथिबाय र' नै बेखौल' लोंदो बेखौ माम्बार लोंनानै माम्बा थांदो नोंसोरो दावराव जाया होननाया दालाय मानो दावराव जालायखो बाजै दावराव जादों नामा जों रायलायदोंसोमोनलै बाजै गाज्रि मोननाङा आरो बाखि बुखि दागालांखा आंहा बेखौनो फाननानै बेजोंनो माइरं बायफिननानै जुमाय सावनांगौ थांदो नोंसोरो माम्बार सिन्था गैयालै बाजै सिन्था गैया नै लाबोखादों दा थांबा होलांगोन आं लो आलु लुना हो नै गिलानबा नों हिनजाव लानानै संसार जानायनि टेनसन जादोंमोन नामा खोनासं आजिखालि हिनजाव लानानै संसार जानो साख्रि नांलायलाथ'
जों साख्रि गैयि बेखार मानसियालाय बहाथो जाहोनो हानोब्रा गोलै हो गेलानबा बिदि नङा जाम्बासियानजों खोथा गैया आजिखालि इउटुबार जानांगौ इउटुबार जाबानो मेरला हिनजाव फिनो हागोन नों खनसे भाइरेल जाबानो मेरला थाखा मोनबाथाय मोनबाय गांलाब गांथामसो मोनखायो लाख'नो हानाय नङा नोङो गेलानबा मिथिबाय इउटुबार जा इउटुबार आंबा जानोसैसो नै साननैसोनि उनाव आजिखालि सिख्लाफ्रा साख्रि आवलाखौ बारा नागिरबावलासो मानोना साख्रि आवलाफ्रा डिउटियाव थाबाय थानांगौ जायोना हिनजावफोरनो बारा सम होनो हाया आच्छा। बेखायनो सिख्लाफ्रा आजिखालि इउटुबार सेंग्राफोरखौसो बिराद गोसथोयो मेरला थाखाबो मोनोना मोनबाथाय गांलाब गांथावसो मोनखायोनो आंबो जानोसै लासैनो ओंखायनो नोंबो जादो सोर नायनोब्रा आंखौलाय साइज गैया महर गैया आरो इउटुबार जानोबालाय मा मा नांगौ बेबा साइज महर नांलायालै गेलानबा नै खोनासं नों जेबो नाङा इउटुबार जानो मिथिबाय दा नों मबाइल गंसे लादो केमेरा मोजां नायनानै एसे रेम बुरजानि ओमफ्राय हायोबा बाइक गंसे लाबा मोजां आरोखि ओरै थांलाय ओरै फैलायनि लायाबाबो जायो जानायालाय ओमफ्राय नों ओरै थांलाय ओरै फैलाय हिलु गाइस आं दिनै आमुक आं दिनै तुमुक नों बबाव खियो बबाव हासुयो माजों जायो माजों सङो मालाबा ओंख्रियाव हालदै खम मालाबा संख्रि खम बेखौनो नों भिडिअ बानाय हगारबा मेरला थाखा गेलानबा नों बुंनाय बायदि जाजोबनायमोनबाथ' हामथारबायमोनलै आलुबा ओइ जायो गेलानबा जायो जाथारो नों खालामल'लाय खालाम जाथारो जायैनि खोथायानो गैया गेलानबा जायो जाथारो न'आव थांनानै एसे सानग्रोनांसिगोन आलुबा दाथ' एसे निसाबो नांबाय नालाय नंगौ सानैदो नों मोजां सान थांनानै न'आव मोजां सान हायोबाथ' गाबोननिफ्रायनो खालामदोसो नों मिथिबाय नायनायाव जों दंना जों नायगोन ना माखौ सानदों नोंलाय सिन्था गैया बारा गरमा गरमजों जायालै आलुबा जागोन र' लासैनो दाथ' हरबो थ'बाय नालाय नै जौआबो जोब्बाय माथो नै बेखौल' लुनानै होदो थांनोसै बेखौ लोंनानै आदसा दोरोदसै होमबा औ दोरोदसैबालाय दोरोद जायो बेखौ लोंनानै मावनांगौलै गरमा गरमि साननायखिनिखौ होद माथो जौआ आंनाव एसे बारा जाबायब्रा है जायोलै ना नों एसे बांद्राय फेबायना दे लोंदो दोरोदसै ना बेखौ लोंनानै ओइद माथो बथलाबो गोलैबायसो जागोन गासिबो जाजोबगोन ओइ बाजै फैसाखौलाय लामायावसो गबोखोना बावबोखोसैरा माथो मोनासैब्रा फैसाया लामायाव थाबोखोना बावबोखो आं मिथिया आंनो फैसाखौ नांथारगौ जल्दि हरनोबा हर नोंसोरो 100 गोजो लोंनानै 100नि गोजो लोंनानै बबाव मोना आं मिथिया लाबो आंनो नांथारगौ आंनो आंनावबा हले थाइसेबो गैखायालै रखरा माथो गैमारलाब्रा बाजै लोंनायावबा साला नोंसोरो हां लालायलाया जल्दि हर फैसाया आं मिथिया उन्दुलै बाजै उन्दु लाबोनायालाय लाबोखादोंमोन आङो बहाबा लामायाव गबोखो गाबोन दाउज्ला गाबबानो होफैगोन आं होफैगोन होनखाबायना बाजै जोंना गेलानबाया आरो बे होफैयाबा आं फुङाव फैना होफैगोन आं बाजै दे बे खोनसेखौ अनथारदोलै बाजै अनदो आरो मालाबा लोंफैबावबा बुरजा होलांगोन जों बाजै डाबल होलांगोन दे बाजै दे अनदो बाजै दिनै खोनसेखौ अनथारदोलै बाजै दे गाबोन फुङावनो होफैथारगोन आं जोंना गेलानबाया होफैयाबाबो बाथाब बुथाब जौ लोंग्रा नोंसोरो नोंसिनावलाय बहानि फैसा थानो बेखार सेंग्राफोरनावलाय आंनो गाबोन होफैथारनांगोन थांदो दे थांदो नै आलु बाजैया मानिबायलै मानिबायना थु होमबालाय थ'लै नांबाय माथो गोगोमनो नै आलु बाय सेन्देल गानबा मोनायाव मोदाय अरोनोलै आच्छा नंगौ नामा बिनिखायनो आखायाव लानोसै नों लामारबायसो होमबा है आंना जायासै लाबायथ' गारिया बहा थांगासिनो ना गारिया हनै गारिया ओरै दं नागिरनांसिगोनसो बबाव थाखो बेबा